कुमुद चन्द्र नार्जारी नं 9 बनरगाव कन्स्टिटुएन्सिनि निउ केन्डिडेट बिथाङा फैगौ 2025 बिटिसि इलेक्शनाव बनरगाव कन्स्टिटुएन्सिनिफ्राय सासे केन्डिडेट महरै गसंगोन बे रोखा जाखाबाय। दा बिथाङा being a candidate of बनरगाव constituency from the BPF political party, he expressed to the people मा एक्सप्रेस खालामदों बिथाङा जे UPPL दोलोआ माबादि रायजो राजाफोरखौ थगायनानै नंखाय फाला खोथा बुंनाय आरो माबादि थगायनानै रायजोनि सिं सिं हाबनानै खामानि मावफ्लागासिनो दं। जायफोर सेन्ट्रेलनि स्किम जायफोर स्टेटनि स्किम बेफोरखौ आखायाव लानानै गावसोर गोसोबादि राननानै होदों आरो बे माखासे प्रटोकल माखासे रुल्स एन्ड रेगुलेशननि गेजेरजोंसो बेफोर स्किमफ्रा जायो। बेखौ हेव खालामनानै UPPL दोलोनि माखासे मावथिफ्रा अर्थात बिटिआर सरकारा माबादि नंखाय फालायै बा रुल्सफोरखौ प्रटोकलफोरखौ फल' खालामाजासे बिथांमोना रायजोनि गेजेराव हाबखावनानै माबादि नंखाय फालायै माखासे स्टेट स्किम सेन्ट्रेल स्किमफोरखौ मावदों आरो BPFनि माखासे सोद्रोमाफोरनो बा BPFनि रायजो राजा BPFखौ मदद होग्रा रायजो राजाफोरखौ माबादि बेनिफ्राय डिनाइड खालामदों बेखौ दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फुरायै मिथिनो मोनगोन। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनियाव नोंथां बयबो मोजां दं। स' अब्ला नोंथांमोना नायलांदो स्वयं गावनो कुमुद चन्द्र नार्जारी बिथां केन्डिडेट अफ बनरगाव कन्स्टिटुएन्सि 2025 आव बिटिसि इलेक्शनाव केन्डिडेट महरै बिथाङा गसंबाय आरो BPF दोलोनि जानानै बिथाङा दा केन्डिडेट महरै बनरगाव कन्स्टिटुएन्सिल' नङा गोबां जायगायावनो बिथाङा पार्टिनि खामानि मावगासिनो दं आरो बे मावनायजों लोगोसे UPPLनि माबादि दुर्नीति जाख्ल'नाय थगायनाय बेखौ माबादि बिथाङा फोरमायलांदों गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखौ रग' नायनानै नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। पुराना आगोलाव बानायनाया बेखौ दा कम्पिउटाराव सोजोबनानै दङ। अल इन्डिया नोङो आमेरिकायाव जिरायनानै नायनो हागोन गंसेबा जायगायाव सोर फायखाना मोनदों। लन्डनाव जिरायनानैबो नायनो हागोन, दिल्लीयाव जिरायनानैबो नायनो हागोन। दा बे जुदि अलरेडि एक्जिस्टेड अलरेडि बेनिफिटेड होनोब्ला बे लाया कम्पिउटार लायाबो मोनदों। दा जोंहा दङ पुरुषफ्रा दरखास्थ' दङ। दरखास्थ'निफ्राय सोरनिफ्रायबा 500 सोरनिफ्रायबा 1000 थांनानै दङ आसलफ्रा बै माखासे मानसिफ्रा। दा बेथ' फैसानियाव थांसिगोन जायगा गैयाबा बबाव मोननांगौ जादों। हारिया गैयाबा आरो एथ' बुरजा नांखाया दरखास्त ओरैनो हगारना हर नोंसोरो बै समावबो हर एखेबारे जाय जेरै बबावबा कास्टमार सार्भिस पइन्टआव थांनानै एक देवानिफ्राय माबा खालामनानै आपल'ड खालामोबाय दा थाङै जिर'। एक्सुवेलि दा क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनथारोबा नोंसोरो 5निफ्राय 6-7 हाजार जन मानसिफ्रा दङ। खिन्थु जोंना माखासेफ्रा बै 80,000निफ्राय खमसे खम 50-60 हाजार जननिफ्राय सोरनिफ्रायबा 100 सोरनिफ्रायबा 200 लानानै 300 लानानै मारै मोनगोन 320 लायबावसो बबेनिफ्राय मोनबावगोन बेखौ मिथिबाय दा बबेनिफ्राय मोनबावगोन एबार भट दिनो एबार बुं फायखाना लुना होफैगोन फायखाना लुनानै होफैगोन नङाब्ला जों आंनाथ' जिबनाव बन्द' जाथ'नानै दङ। बे गथ' नोंसिनि दरखास्त' मोनखानाय लिस्ट दं। गथ' नोंसिनि दरखास्त' जायगा गैयि जानानै दङ बे रोखोम जानानै दङ। दा बे बुस्थुखौबो जोंसो उनाव नैबे गोदान गोदान गभर्नमेन्ट फैयोब्ला एक्सुवेलि सोरबा बे रोखोमनो नांथारगौ खालामनानै फायखानाखौ जोंसो दा नोंसोरसो होनो मोनगोन आरो बेखिनि जायो। दा मोननै बुस्थुआनो बिराद
Kondogal, Urunodoy, Birai, Paipan. Itulah yang disebut dengan jiwanya lepas tanah asli. Oh, ang ada tanah orang yang sih, mana dah? Dia dah sebenarnya itu dulu. Untuk bilang asli itu. Jadi nanti dia musuh nanti dunia masuk. Musuh kita mukamu nanti musuh. Dan sih musuhnya itu berarti asli itu dulu. Jadi aslinya जेंनि भारत सरकारा जोंनि थाखायनो बानायनाय भारतआ निजा गावनो थाखा बानाय गाव रिजार्भ बेंकनिफ्राय खिन्थु मोनसे नियमजों बानायो गोसो जाबानो थाखाखौ एभेलेबल बानायनो हाया नियम दं बे नियमजोंसो बानायो ओंखायनो बे नोंसिनि नांगौ दुखियाफोरनि नांगौखौ थोंजोङै लन लानानैसो बानायो बे लनाबो नोंसोरखौ बन्द खालामनानैसो बानायनाय नोंसोरनि साफा साफा खर'खौ साननानै नोंसोरनि नामाव लन लानायसो बे PMGI होन बे फायखानाखौनो होन बे नोंसोरनो फ्रि रेसन होनाय होन बे गासिबो लननि थाखायनो होजोबनाय आसनिसो आरो बे लना नोंसोरनो लादों बा नोंसोरनि नामावनो लादों ओंखायनो जेनाखि फैगोन जेनाखि फैगोन बे बुस्थुआ मोजाङै जानांगौ नङाबा आननेसेसारि नोंसोरनो बिनि थाखाय सुख'बाय थानांगौ आरो गोबां आसन दंब्लाबो आं गोबां बुंला ओरैनोथ' रेसन कार्डआ बयबो दंजोबखायो नङा फ्राय दंजोबो रेसन संबिधान अनुसारै नांथारगौ दा बे हिसाबै फेब्रुवारि मिथिनाय बादिब्ला 2026नि एप्रिल मासाव आसामनि इलेक्सना जागोन फेब्रुवारिफोर दैबावग्रानो होमब्ला बेबो आन्दा हायथानाय नंला थांनाय नेरसोन फंबाय बुंनाय बायदि जोंनि गभर्नमेन्ट दाखांनायनि जोंनि बिसिडिसि दाखांनायनि उनाव एप्रिल मे मिथिंगायसो जोङो बेखौ मावहैनो मोनगोन आरो नोंसोरसो हयथ' सोरबा बेनि गेजेराव बिसिडिसिनि मेम्बार चेयारमेन जायोब्ला आपनारावफ्राबो मेम्बार चेयारमेन जायोब्ला बेखौ नोंसोरसो उनाव मावहैनो मोनखागोन दा जोंनि आखाइ मुथायावसो दङ बियो सोरबा बेखौ दुर्गा जों मोनखाबाय एकदम बारसास खालाम सोरबा फैयो होननानै बुङोब्लाबो बिसास खालाम बे एकदम पेन्डिं गासिनावसो दङ दा आफादथ' दिनैसिमाव आरो दिनैसिमाव गासिनो दङ गाबोन समफोर मा खालामो बेखौ बुंनो हाया खिन्थु बे मावफुंनाय थ' बे जाहैबाय अरुनदय 3 नाम्बाराव फैबाय नोंसोरो सानफ्रोमबो लुबैबाय थागोन अनलाइनाव एखे मा खालामनो फायखानानि दरखास्त लादोंना फायखानानि दरखास्त लाबाय जोंनाथ' गामिनि मानसिफ्रा ओरैनो मोननायखौ लहाखौबो जायो होनब्ला खिखौबो जाबावो गाज्रि मोनामबाय होनब्ला मोनसे हामाखौनो जायो ओरैबायदि खालामबाय जायनाव न'आव फायखाना दंखायो बिसोरबो खालामबाय न'खरसेनिफ्राय 2 3 खालामबाय फायखाना न'आव दंखायो फायखाना खालामनो न'आव गंसे फायखाना गंसे फैना फैया गंसे थाखायनो माने उन्दै मोनथाम फायखाना उन्दुनो मोनाबा नांगौ जों मोननै मोनथाम जोंनि ट्राइबेल समाज बा बर' समाज बा गामि रामबंशी भाई हमारे একটা सोसाइटी আছে हमारे दुटा तीनटा रूम लगे अभी बना हुआ एक्सप्रेस करने पर बेंगली जिसमें अभी हमारे একটা रूम एक लगे था हमारे सोसाइटी फॉलो कराई भाई करते रहेगा इतना इतना दादा कर लेता भाई कर लेता बंदी कर लेता माँ बाबा ने ऐसा कुछ ना है ना तो इसलिए उनसे सभी करता हूँ सभी करते दिया कारण है क्या लीडर इसको बंद हो क्या लीडर का बंद करना चाहिए माने वो बंद आएगा सेवा धोनी सेवा साक्षर सेवा है भाई कला बोलते हैं अरे फांसी सिंधे 2011-12 निफ्रायनो पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिंगनिफ्राय बे फिसा फिसा फायखानाखौ होबाय थागासिनो दं बिसोरबो खमसे खम 1,10,000सो बानायनानै दंखायो बानायनाय लोगोनो बिसोरबो अनलाइनाव सोनानै दोनबाय अनलाइनाव सोनाय लोगोनो दानिया नोंसोर बे दाख्लैनि दरखास्तआव 1,80,000नि गेजेराव
नोंसिनिफ्राय दरखास्त गोग्लैबाय 80,000 का दरखास्त गोग्लैबाय 80,000 ता फायखाना नांगौ होननानै गथिखे एक्चुअली 1,10,000 ल'नि बिटि बानायबाय 50,000 थाया अलरेडि धनि मानसिनाव दङ 1,60,000 थांबाय 1,80,000 मोननानै 20,000 थाबाय 20,000 नोङो दिनै 80,000 दरखास्त होयोब्ला बे बबेनिफ्राय फैगोन फारसेथिंजाय नोंसोर दरखास्त होग्रानिफ्रायनो बै समाव सोरबा फायखाना मोननाय दं बे फायखाना मोननायखौ माबायाव अनलाइनाव सोनानै दोनजोब्बाय माबायाव कम्पिउटाराव सोनानै दोनजोब्बाय दाना रमन्थि नार्जारि एप्लिकेन्ट बे रमन्थि नार्जारिया थांनाय 11-12-13 पाब्लिकेटनिफ्राय फायखाना मोननाय दङ अलरेडि मोननाय दं दा बेखौ जिउआव बेयाव जानानै दं स' नोंथांमोना नुनो मोनबाय खोनानो मोनबाय कुमुद चन्द्र नार्जारि बिथां सारा मा खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनानो मोनबाय बुजिबायबो नुबायबो स' अब्ला नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं